मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा, मानगोनां दिलीप शइकिया, मानगोनां अरूप कुमार दे बिथांमोना बड'फाखौ जोबोरैनो अपमान खालामदों आरो बेखौ जों बर' रायजो राजाफ्रा, बर' दैदेनगिरिफ्रा जों मालाबाबो सहायनानै थानो हानाय नङा। गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि जिबि ब्लग इउट्युब चेनेलाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। बाथ्राखौ आवगायनायनि सिगां सासे इउटुबारा गावनि इउट्युब चेनेलखौ हेक खालामजादों आरो बेवहाय हालाय हाफाय जानानै बिथाङा ओरैबायदि मोनसे चेनेल खुलिनानै लादों आरो बेबो उसुबिदा जानानै फिन गोदान नाम खुलिफिननानै लाबावनो गोनां जादों। आं बेखौ थांनाय भिडिअआव होखादोंमोन जे नोंथांमोननि अनजाथाव, बयजोंबो गनायजाथाव बिथां BRB बड' कमेन्ट इउट्युब चेनेला हेक जानानै दं। दासिमबो जेबो रिकभारि जाफिनाखै। बेखौ थांनाय भिडिअआव आं माखासे भिडिअफ्रावबो होनखादों। दा बिथाङा नेयै नेनानै मोनैनि साया माया इउट्युब चेनेल मुंनि मोनसे गोदान चेनेल खुलिदोंमोन। आं बेखौबो भिडिअआव होखादोंमोन। दा बे साया माया इउट्युब चेनेलाबो माब्रै जाखो बिथांनि थाखाय एसे आख' फाख' जानानै दा बिथाङा BRB बड' कमेन्ट 1 बे नामै दा बिथाङा भिडिअ हगारनानै सोलिगासिनो दं। सिगांना BRB बड' कमेन्टमोन, दा 1 होदेरहैबाय, BRB बड' कमेन्ट 1 2। दा बे चेनेलखौ बिथाङा आंखौ बुंहरनायलाय साफ्रोमबो रायजो राजा, बर' हारि आरो जोंखौ मोजां मोनग्रा, बिथांखौ सिगाङाव मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे बिथांनि चेनेलखौ फिन फल' खालामफिनो, फिन नायफिनो, बिथांखौ मदद होफिनो, बेखौनो आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गुरैयै आखाइ खबजबनानै खावलायहरबाय। दा जायफोर इउट्युब चेनेलनि अनार बिथांमोना चेनेला हेक जाजादों, गोमाजादों, बिसोरसो बिनि दुखुखौ बुंनो हासिगोन जे मोनसे चेनेला गोमायोब्ला, जाय चेनेलाव बयखौबो एक्टिभ दोनबाय थायोमोन, जाय चेनेलनि गेजेरजों बिथाङा माखासे खोथाखौ फोरमायबाय थायोमोन, बे चेनेला गोमानानै थाङोब्ला, हेक जायोब्ला माबादि दुखु मोनो बै बेक्तियासो बुंनो हासिगौ बे दुखुखौ। दा जोबोद दुखु मोनो आरो। दा बेखायनो बयबो जाहाथे बिथांनि चेनेलखौ फल' खालामो, आङो जावले आरज गाबनाय जाबाय। लोगोसे भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो बेनि लिंकखौ होनाय जागोन। स' जोंहा काम टु दा मेन पइन्ट। BJP राजनितिक दोलोआ रिजनेल पलिटिकेल पार्टिखौ गादबनानै आरो बर'नि सासे बिफा बड'फा मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ अपमान खालामदों, बर' हारिखौ अपमान खालामदों, बर' दैदेनगिरिफोरखौ अपमान खालामदों, BSCखौ, BTCखौ, BTRखौ अपमान खालामनाय जादों, बड'लेण्डखौ अपमान खालामनाय जादों। दा बेखौ लानानै जोंनि भिउआ मा, रायजो राजाफोरनि भिउआ मा आरो बर' नेताफोरनि सानस्रिया मा बुंगोन बिनि सायाव बर' नेताफ्रा मा आर्गुमेन्ट होगोन, आं नेयै नेबाय। नाथाय दिनैसिमाव सानैल' गेदेमाखौ, सासेया जाहैबाय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बिथां, सासेया जाहैबाय फेसबुक पेज सामलायगिरि अख्रां बर' आदा बिथां। ओरैनो साधारन सुबुंफ्राबो, जायफोरा नेता नङा, बिथांमोनाबो गावबा गावनि आर्गुमेन्टखौ होनांगोन कमेन्ट्सनि गेजेरजोंब्लाबो बिनि सायाव, जाहाथे जोंनि बर'नि मान मर्यादाखौ लरेटबो जाहाथे सोमावनो हाया। दिनैसिमाव बेसेबांबा गोबाव जाबाय बर'फ्रा राजनितिक खालामनानै BTCखौ सालायबोनाया, नाथाय दिनैसिमाव रिजनेल पार्टि UPPLआनो जा, PCDRआनो जा, BPPFआनो जा, रिजनेल पार्टि हिसाबै बिथांमोना बड'फानि मुसुखाखौ राजनितिक दोलोनि जे राजखान्थियारि मिटिंफ्राव
दोननानै मालाबाबो रावनावबो मिटिं खालामफेराखै। नाथाय थांनाय नै बावैसो मैया दाख्लैसो हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां CM बिथांनि नुजाथिनायाव क'क्राझार जिल्लायाव ग्रिनफिल्डआव जानाय जे राजखान्थियारि फोसावथाय मेल, बे मेलावहाय बिथांमोना बड'फानि स्टेचुखौ सिगाङाव दोननानै राजखान्थियारि मिटिं खालामदों। राजखान्थियारि लाबालाब लानो नाजादों। BJPआ राजखान्थि गेलेनो नाजादों। दा गुबुन लामाजों राजखान्थि गेलेनायखौ बर' फिसाफ्रा जेबो बुंनांगौ गैयामोन। बर' नेताफ्रा नाथाय दासिमबो जेबो बुङाखै, नेबाय। दा BJP दोलोनि बेबादि बेबहारखौ नुनानै जों मा बुजिखो? दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTCआव राजखान्थि गेलेनो थाखाय जों इलेक्सन गेलेनो थाङाखै, BTCखौ जौगाहोनो थाखाय, सान्थि उन्नयन खालामनो थाखायसो इलेक्सन गेलेनो थांगासिनो दं होननायनि माबा मोनसे अर्थ थायो नामा? बेखौ होननायनि माबा मोनसे अर्थ थायो नामा? दिनै इलेक्सन गेलेनानै जा एसे बिथांमोननाव MCLA दं, बेजोंनो BTCआव हाबनानै सोरजोंबा एलायन्स जानानै रिमट कन्ट्रल पावार हाउस जानानै दिनै गासैखौबो कब्जा खालामनानै लांजोब्बाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ लानानै बिथांमोना राजखान्थि गेलेनो बा राजखान्थि गाब फुननो बिथांमोना नाजाबाय। बेखौ मानो बर' दैदेनगिरिफ्रा सिरि थादों? बर' रायजो राजाफ्राबो सिरि थानो मोना। बिनि एगेन्स्टआव 100% बिर'धिता खालामनांगौ, जेखि दोलोआव थाया मानो। आजोलके BTC जन्म हওয়ার পিছত आन्चलिक राजनीतिक दल हिसाबै BPF हक बा UPPL हक বা PCDR তথা BPPF হওক, তেনেকুৱা ধৰণৰ ৰাজনীতিক ফিল্ডত বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ নামত ৰাজনীতি কৰাটো আজিলৈকে আমি দেখিবলৈ পোৱা নাই। কিন্তু আজিৰ তাৰিখত হেমন্ত বিশ্ব শৰ্মা CM ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিটো গ্ৰীণ ফিল্ডত কক্ৰাঝাৰত হ'ব পৰা যিটো BJPৰ ৰাজনীতিক প্ৰচাৰ মিটিং, সেই মিটিঙত বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ ষ্টেচু লৈ ৰাজনীতি কৰাটো আমি নিন্দা কৰোঁ। আৰু সকলো বৰ জাতি, সকলো বৰ নেতাই নিন্দা কৰিব লাগে আৰু ইয়াত বিৰোধিতা আমি আৱাজ দিব লাগিব। কিমানবাৰ ইলেকশ্যন হৈ গ'ল আমাৰ BTCত, এই দৃশ্যটো কোনো দিন আমি দেখা পোৱা নাছিলে। কিন্তু আজিৰ তাৰিখত যোৱা এদিন দুইদিনত আগত BJPৰ ৰাজনীতি প্ৰচাৰ কৰা মিটিঙত তেনেকুৱা দৃশ্য আমি দেখিবলৈ পাইছোঁ। কোনে অধিকাৰ দিছে হেমন্ত মামাক? কোনে অধিকাৰ দিছে দিলীপ শইকীয়াক তেনেকুৱা বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ ওপৰত ৰাজনীতি কৰাৰ কোনে অধিকাৰ দিছে? এই কাৰণে আমি ধিক্কাৰ দিছোঁ। আজি এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা BJPৰ বিৰোধিতা কৰিব লাগে। আৰু আপোনালোকৰ এটাই অনুৰোধ, কমেণ্টৰ দ্বাৰাই হওক বা কিছুমান শৰ্ট ভিডিঅ' ক্লিপছৰ দ্বাৰাই হওক, এই দৃশ্যৰ এগেইনষ্টত বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ নামত ৰাজনীতি কৰাৰ এগেইনষ্টত আৱাজ দিব লাগে। এইটো মই অনুৰোধ সকলো बर' रायज মই रिकुवेस्ट কৰিছোঁ। मा सानो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। एसेखिनियाव भिडिअखौ फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।